त्रिपुरानि हास्तिनि जत्तो ताखुकताय बुखकजं हायनो हाय नरनो मकल टीवी यूट्यूब चैनल लामसुगु तिनी 26/06/2021 नि इंटरनेशनल जत्तो देशनो ड्रग्स नेशा मानै खिबिनानि इलिसिटी ट्राफिकिंग डे दिनैनि सालो इंडिया सह सारा वर्ल्डनि जे देश दंनायरक जतनो म ड्रग्स बा नेशा महाय मानै इलिसिटी जे अवैध जे मानै वर्ल्डो जागा जागा रगो हामिया तंमानो काहामदिगी लांना बागै जत्तो बरक पालायलायो फायदि जोंबो दिनैनि सालनो रगै जे चिनी दाबुक समाजो बेलाय बेलायखैनो म ड्रग्स बाङै फायतुंगु आबनो अ समाजनि दागरै खिबिर हरै जों काहामदिगी लामा जेंना बागै जों समायतलायनाय म ड्रग्स चिनी त्रिपुरा राज्यो 2015 नि बिसिनि परेनि सिमी तरक खाय चिनी त्रिपुरा बुकुंबारानि समाजो अम लबै नुकजागि तंखा विशेषकर जरा परिनाय चराय यंग जबक बरक म ड्रग्सनि उंक्लुगो लामा हिमै गोबां चरायरक थैमाम नुखा हामियाक्लायमा नुखा समाजनि नकनि बेलाय खय खतिंमा नुखा गोबां चरायरकनो ड्रग्स आवै बरकनि साइस्थ बंनि बसाक हामिया फाजिं कलाय थांमा नुगो गिला आपतै जरा रां पुसा गोनां दंनायरक बरनो हाजार रां खिबिवै ट्रिटमेंट खायै बंनि बसाकनो गाहाम खायमिया अबहायबो नुकजागि तंखा म ड्रग्स सामानि आबुनि रेजाल्ट तामुं जों जरा बिज्ञानी रक कक सामानि जों खोनावो ड्रग्स सामानि जे रेजाल्ट नुकजागो अरो चिनी मकल टीवी यूट्यूब चैनल जे स्टिल फटो रजागमानि अबो नायनायदि बसा काहाम नायथक बंनि बसाक बंनि फिजिकल फिटनेस आबो ड्रग्स जाते बंनि फिजिकल साइज बेकेरें नुकजागै दंबायो केराम थांगो जेमन ओ कंकाल बेकेरें कुरुंकारं नुकजामा हाय अब हाय इंगि थांगो ड्रग्स सामानि फले चिनी समाजो ताम खति हिंखाय जदि चरायरक बंनि सामुं बंनि लेखापरा आबनो खिबिवै बरक ड्रग्स जाथनै जुदिनो बेलासिता अंटं हाकाय आबुनि फले समाज जे आय उन्नति खायनानि राष्ट्रनि जे डेभलप खायनानि राष्ट्र जे हामारि मानानि देश राष्ट्र जे गठन खायनानि आबो बसकांगो बेलायनो बुसुङै बाजाव तरक असमाज गलगै थानाय आस्ते गलगै थानाय सेसो हंखाय पाइथागो हंखाय ओ तिप्रा दफा कमरै थांनाय आबुन बागै नरक सिसादि म ड्रग्स सामानि जे नेशा मानि म हामिया सित्रा म समाजनि बेलाय सित्रा हामिया बिथि किसा बिज्ञानिक बरक म ड्रग्स जानाय बरकनि परीक्षा खाय तामुन नुकजाखा हंखाय जरा साक नायथक बेसाक नायथक चला सिकला बोरै सिकला जे चानाय रक बंनि बसाक साइस्थ हामियांगै केराम म बेकेरें नुकजामा हाय आबो हाय अंगै थांगो ताई चला सिकला ताई बोरै सिकला रंनि तामो प्रब्लेम नुकजा हंखाय ड्रग्स सामानि फले बोरै सिकला रक बा चला बंनि जे बंशगति जे हेरिडिटी जेटा प्लेनिंग खायनानि थांतानि जेटा चिनी छोक्रानु जे बसा जन्म अंगनानि जे छोक्रानु आबुनि
ক্ষমতা প্রোডাক্ট দ্রুত দ্রুত কমই থাঙো আবন ফলে বাক্সা বসা মায়েরক জেলা বসা মায়েরক বংनि সংসাराव अनेक प्रब्लेम नुजागौ फाइजे त्रिपुरा हास्टिनि जत्त ताखुकताय बुकुकजों हाइके जों म हाइमिया सित्रा ड्राग्स मानिनो जों जतन खिबिलायनाय हनै समाय थांनायदि जिनि समाजनो नायटक खायनाय ते देशनो गठन खायतानि जत्त ताखुकताय बुकुकजोंनि साहाय्य नांगौ हेल्प नांगौ जतनो हामबाय।